नै थाइसे गिदिर जायो नामाब्रा बे ओरै गानबाय नालाय ओरै खिबा उन्दुबा दाबो नै खिबा उन्दुनो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का नै खिबानो असाय नै तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं खिबा उन्दुयो नामा मानसिया उन्दुबासो ना खिबा उन्दुखागोन दा गोदाव सोराव कमेन्ट होथारो मानसिफ्रा रायलायनो रोङाबा रायलायनो नाङा मिथिबाय नाफाम बसुमतारिया मा होनदों आंखौ थाइसेया गिदिर जायो नामाब्रा बे ओरै गानबाय नालाय ओरै सेबथा ओरैखौलाय ओरै नुखागोन दा सोरबा थाइसेया गिदिर जानो हायो नामा बुस्थुआ नोगोद जानला मोनला होनखायोलै लाबलाय खुनानै आं नोंनिखौ नाफामलायबावसो नामाबो मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ वाह बाजे वाह लोगोफोर बाजेनि लाइव भिडिअनि लोगोफोर इन्टारटेनमेन्ट भिडिअ लोगोफोर नोंथांमोना नुदो जानांगौ लोगो कमेन्टनि रिप्लाय होदो लोगोफोर बाजेया मा कमेन्ट हरदो मा रिप्लाय होदो लोगोफोर नोंथांमोनाबो मिथिबाय जानांगौ लोगोफोर स' लोगोफोर बाजेनि भिडिअनि कमेन्ट होनाय रिप्लाय होनाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना लोगोफोर मा बुंनो लुगैयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव लोगोफोर कमेन्टआव खोथा हर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोफोर